दे बयबो जादो लोंदो ओमफ्राय मानि खुसियाव पार्टि होदोंहाय बंब्र आं बारा मोजां मिन्थियालै दाउस्रि देलायासो होदों मालाय दाउस्रि देलाय मानि खुसियाव पार्टि होदोंलै बे पार्टिया आंनि थाखाय जेसेबां खुसिनि जानो हागौ ना सोरनिबा थाखाय दुखुबो जानो हागौ बेनिखायनो आं पार्टिखौ मानि थाखाय होदों बुंथ'ला ना अमा राजा मा थिगब्रा रिपर्टार मानसिना सोरखौबा ब्लेकमेल खालामाखैथ' ओइ अमा राजा नोंहा मा डाइरेक्टहाय जेबो नङा हाफां एसे मेगन सादों बियो अमा राजाया आंखौ बेनिखायनो बेफोरबायदि बुंदों दे होमबालाय नोंसोरो जालायदो लोंलायदोलाय आं फिसाजोखौ एसे नाहैनो र' आरो दुम्फाव नोंहालाय आंखौलाय माथो बुंनो बेदर संनायावनो बेदरखौनो जानोसो आंगायलाय लांबाय आं बेनिखायनो बिसोर जानायखौसो नायबाय थानोसै आं दुम्फाव नोंबो जोंजों लोगोसे जादो आंहा दहैनो जाखुमाबाय बेदर एवलाय आलायसो जाखायो आंहा मानो होनोबा उनाव मानसिफोरनो राननानैनो बाहागोआनो थोआ बेनिखायनो संनायाव जाखायो आंहा मोजांलै नोंनानो दुम्फाव लोदोबसाव माला हाबा जागोनलै दुम्फाव मानो नांगौ नोंनोलाय नांगौखायनोथ' सोंदोंब्रा नोंनि हाबा जानो लुगैबायना मा नोंनि हाबा मोनजाला नामा आं हाबाखौनो जाया बुहुमनि अनजिमाया बिराद बारा जाबाय जायगा थोला बुहुमाव बेनिखायनो आङो हाबा जाला गथ' गथायबो खांला बास आंनाव माला हाबा जागोन होननानै सोंबाय थाना बाजै जालाबो लोंलाबो थांसै आं नै मानसिखौ बेबायदि रागा फोजोंनानै हरो आरो नोङो अमा राजा नोंहा हाबा जानो गोसो जायो जाबाय थाबानो जाबाय आरोहाय ओइ हाफां खुगाया गाज्रि मोनाहाय ओंख्रि मोनदि दे मोनाहाय मोना नोंहालाय जालाबो लोंलाबो नामा आं लोङा माथो लोंदोब्रा एसेखौलाय जेबो नङा दे ओरैनोसो फैखादों आं समबाराव जेबो जाया लोङा आंहा बे खोथाखौ बे अमा राजाया मिन्थिया बहा मिन्थिनो गावनि खोथाखौल'सो मिन्थियो हिनजावा मा समाव मा जायो बेखौ मिन्थिया नोङो अमा राजा गावखौ मिन्थियाबा आंना हिनजाव आंखौ तालखौनो लाया होनगौमोन आरोना बिदि नङाब्रा बिदि नङा आं मानसिया एसे बावसिया जाबाय मानसिया बाप्पाबो नंखायखौ मा बुंनोब्रा आंबो दाना बावगारग्रा जाबायलै बावगारखायो दाना बयबो दानि जुगाव बयबो दाना मबाइल नायोना आरो हराव थाब उन्दुआ जुदि नोंनि बैसोआ 25 बोसोर जाबाय नों बुस्थुफोरखौ बहा दोनदों बेखौ थाब गोसोआव फैलाबा आरो खोथाफोरखौ लासै लासै बावगारनो हमबायबा थांखांनाय माने मैयानि दिनखौनो गुबुंलेसो गोसोआव दङबा थाब रागा जोंनो ओंखारदोंबा खामानि मावनो गोसो जायाखैबा होमबा साननानै लाखादो आरोना नोंना मेलेमा बारा थिग नंला होननानै एबा मबाइल नायबाय थानानै बिराद मिन्थियोलै नोङो मानोथो डाक्टर जायासैब्रा बोरै डाक्टर जानो गोसो थोलायनायाव ख्लाब गोसो थोनानै नारजि बुदांजों हाबा जाबाय बहाथो डाक्टर जानो मोनबावनोसै बेनिखायनो डाक्टर जायासै आरो आच्छा दिनैसो मिन्थिबाय आं नों डक्टर जानो गोसोमोन होनना नङा माथो बे अमा राजा बुंनायखायसो होनफिनदों दा आच्छा जाबाय जादो लोंदो माखौथो नांलायलायबाय थायो ना सन्थ आं नायग्राल'लै आं नायैसो बुस्थुखौ मा होनना बेनिखायनो नोंसोरो लागे रह आं नायबाय थाग्रा जागोन खोनासंबाय थाग्रा जागोन साफ्रोमबो जुदि बें बें बां बां रायलायो होमबा खोनासंग्राया सोर जागोन बेनिखायनो आं खोनासंग्राल'लै नोंसोर मा बुङो बुंबाय था बास आं खोनासंगोनल' आच्छा दस्ति माइ गायनो हादोंना हायाखै गैयालै एबार एम्बुसो नागिरदों आङो माने दाय एम्बु नागिरहैनो नागिरदों आं मोनायाव गाबोन एम्बुनि हाबा होनानै एसे माइ गायनो मोनबाय बायो खोमा होनना गैलालै देग्लाय माइ गायनायानो जायाखै आंबो माइ गायनो होदोंमोन ना आदि गैया गायनोनो हायाखैनो देग्लाय माइखौनो जोंहा आइमोनाबो मोजाङै गायनो हायाखै सान्दुं गोसा आलाबारि गोरानाव हाखर जावैसो गायदों दा बेफोरखौ सोरनि दाय होनांगौ जाखो दंफां दानफायग्राफोरनि दाय नङा होमबा आंनिबाथ' एम्बु सिथार जाग्राफोरनिबो दायलै दैलां बोथोराव अखा जोब हायोबा एम्बुनि टरट खोनायोबा बेसेबां गोदै मोनलायो उन्दुनो दानि जुगनि खुलुखिनियाब्रा मा बुजिनोब्रा अमा राजा माबा मोनसे बेबस्था खालामदोलै नोङो माबा मोनसे बेबस्था खालामनोथ' आंखौ देरहा होदोब्रा नोंसोरो आंखौ इलेक्सनाव देरहा होबानो देन्जार गोसोबानो अखा हाहोगोन आं गोसो जाबानो सान्दुं दुंहोगोन आं होन नोङो अमा राजा मा सानखो नोङो जोंखौ मा साननानै बुंखो नोङो बिदि मा साननानै लोगो नङा होमबा नोंसोर लोगो बेनिखायनो बुंबायब्रा दा ओरैबो बुंलायदोबाल नोङो दाबायदियाव आङो गोथै मानसिनियावबो आङो जिउ सोनो हागोन होननानै माथो हानोबो हानाय उनफोराव मा अजा बायदि खोथा रायलायोब्रा अमा राजा अजानि खोथा नामा आं अजानिबो बारा साइन्टिस्टनिबो गोजौआव जाहैगोन आं बेनिखायनो आंखौ देरहा हो ना मा बुङो सन्थ आं नायग्राल'लै मा बुस्थु होननानै थै साला बेनाबाथाय दे लोंदो रायजोफोर आं एम्बु नागिरहैनो हागोन दे दस्ते बेसेबा गोबावनि उनावसो जोंहानि न'आव फैदों नोंसोरो आरो बेसेबा गोबावनि उनाव बेफोरबायदि ज' जालायनो मोनदों संसार जानानै गथ' गथाय खांनानै रावबो गावनो टाइमखौनो होला बयबो गावबागाव खामानियाव बेस्थ'
बेनिखायनो बयबो जादो लोंदो गावबागाव दुखु दाहाखौ फोरमायलायदो ओरैनोथ' दुखु दाहा फोरमायलायनायानो जाखाला बयबो गावबागाव खामानि मुखुब थायो गाबोननिफ्रायनो मुखुब जालायगोन बेनिखायनो दिनैनि दिनखौ गावनिल' दिन होननानै जादो दे लोंदो बयबो हा माथोहाय हाबा जाखांनायनि उनावहाय एकदम थांना थानायानो बोरैबा जाखायो बेनिखायनो दिनैनि दिनखौ होखावगोन आं लोंनाया ना सन्थ' आं नायग्राल' बुस्थुखौ मा होननानै माबायदि थारबे मानसिया नंखायखौ मा बुंनो हाबा जायैनि सिगां हिनजाव मोनबा गासिबो थिग जागोन खोमा न'खर संसार सलायबा गासिबो थिग जागोन खोमा होननानै सानोमोन नाथाय हाबानि उनावसो मिथियो हाबा जाबानो जे दायथ'आ जोबनानै थांबाय संसारनि दायथ'आ बे नङा हाबा जाखांनायनि उनाव मोनसेनि उनाव मोनसे फैबाय थायो गोदो जों सेंग्रा सिख्ला समाव बेसेबां बिन्दास थायोमोन नङा होमबा जानो दंबाबो गैयाबाबो बिमा बिफाजों नांलाय जायो लोगोफोरजों मिनि रंजा थायो नांलायबाबो रंजालायबाबो नाथाय हाबानि उनाव गासिबो सोलायो नों हाजारखि जौ लोंनानै लोगोफोरजों बेराया रंजाया एसेबाबो बबेबा खनायाव माबा मोनसे आरो माबा दंबावो नामा आरो माबा मोनसे थालांबाय नामा होननानै माबा टेनसना थाखाय बयनावबो औलै नंमारगौबो आरो हाबा जाखांबाथाय गावखौनो गावनि जिउखौनो सेक्रिफाइस होनाय बायदिसो जाखायोलै गोसो बायदि बहाबा बेरायहैनो मोनो ना गोसो बायदि खालामनो मोनो बेनिखायनो सेंग्रा सिख्ला समाव थिगसे बेरायलायनांगौलै आंना गोदो सेंग्रा सिख्लाफोरखौ बेरायबा बिराद मेगन सानानै बुलाबायोमोन आरोना सोरखौबा आरोना दा बिनिनो पाप नांनानै आंना लाइफआ उल्थां फाल्थां जाबाय बायदि मोनदों आं बेनिखायनो सेंग्रा सिख्ला समाव गासिखौबो बेरायहोलायनांगौलै बयबो बेरायनांगौ इन्जय खालामनांगौ दानि जुगनि सेंग्रा सिख्लाफोरनि बेरायनाय नुनायफोरखौ नुबा मानसिफ्रा साफ्रा साफ्रिसो होनो जों मालाय साफ्रा साफ्रिनि खममोन नामा जों मालाय साफ्रा साफ्रिनि खममोन जोंनासो क्लास 5निफ्रायनो गोसोथोलायनाय क्लास 6आवनो हाबा जालायनाय जायोमोन गोदोना मिथिबाय क्लास 8, 7, 9, 10आवनो गथ' गथाय मोनलायनाय जायोमोन उनाव जोंनि दिनावबो थाब हाबा जानाय दंमोन खोथाया जाहैबाय जोंना मबाइल गैयामोन लाइजामजोंनो देन्जार जालायखोमायोमोनब्ला गोदोनाबो गोदोनि दिननि स्कुलाव फरायफुनायफोरनावसो उन्दैयावनो लाइजाम लिरलायनाय एलपि स्कुलावनो लिरनाय नुबावदोंसो आंथ' जोंनि गामिनि स्कुलाव एलपि स्कुलावनो लाइजाम लिरलायलायोमोनब्रा हेडमास्टारजों नुनानै दोखोखो बुजाबाय दाउनाव जोंनाथ' सासेयाथ' क्लास 7आवनो हाबा जादों ओमफ्राय सासेया क्लास 8आव ओमफ्राय सासेया क्लास 10आव दा बिसोरनि फिसाजोफ्रा लन्दां देरजोबबायबाला आरो फिसा मोनबावसिगोनसो हाबा जाबाथाय देलाय दे मालायनि हाबा जानाय हाबा जायखौसो नोंसोरो हिसाब खिथाब खालामलायबाय थागोन नामा आंनो भट होनांगौ नोंसोरो भट ओइ नोंथाङा जेरावबो भटहाय जानोहाय जोंहा गोदोनिफोरखौ गोसोखांना रायलायदों माबा बेहा भटनिसो दावराव जादों ए भाइमोन इलेक्सना खाथिनिफ्राय खाथि सफैनायखायनोथ' आंहा एकदबारे खिथुआव अर नांदों नोंनि खिथुआव अर नांदों नोंहा आइस फोननानै ला बाल थान्दा बरफ फोननानै ला दिनैनि बायदि मोजां गाज्रि रायलायनो सम मोनबाय थाया मिथिबाय अमा राजा गाबोननिफ्राय जोंहा बयहाबो मुखुब जागोन बेनिखायनो नोङो बांद्राय जेबो होनबाय थानाङा सिरि खोनासंबा खोनासं नों खोनासंनांगौ जाखोब्रा नोंसोरनि असाइस बासाइस रायलायनायखौलाय नोंनि रायलायनायाल' मोजां जायो नामाब्रा गावनिखौल' नंगौ सानोलै अमा राजाया मानो होनोब्ला आं मानसिफोरनि भगबान आं बैफोरबायदि भगबान नङा माने आङो मानसिनिनो भगबान जिथा जागथा भगबान नै होननो थाम होननानै बुंदों बा सन्थला गोसो होथारदों माथो आं बुस्थुखौ नायोल' होननानै बुंखाबायना गेजेराव रिएक्सन होनांगौबा होगोन आरो माने मिनिनांगौबा मिनिगोन लागा होननांगौबा लागा होनगोन बास बेनो आरो आंना खामानिया ओमफ्राय लोंनोसै आंना जानोसै ओमफ्राय थांनोसै एम्बु नागिरहैनोसै नै र' आंबो एम्बु नागिरहैगोन आंबो एम्बु नागिरखागोनलै नाङा जोंना सन्थलाजों आंजोंल' एम्बु नागिरगोन जोंहा नोंसोरखौलाय मानो नांगौ नोंस्रा लोंबाय था थ' सन्थ जोंहा एम्बु नागिरहैनोसै लोंस्लाबनो होआ जास्लाबनो होआ मा बेलाय होमबालाय सन्थला जादो दे आयौ मानो बुदों बे थगालियाना बिमाजों उल्था नांलायग्रा जादों खामानि मावनो होबा खामानि मावनो बाग्रा जादों बियो आं नोंखौ सारायखौल'सो आखायनो खोन्थादों बेबो आं मोजाङै हुनो होबावाखै दा नोंसानो ओमफानो दालि रुबावनांगौ होननानैसो नोंसा ओमफा दालि नङाबानो जाया बेखिनि खामानि थिननायखौनो नोंहा इसिबां दुगि जादोंना आराम फैनानै मबाइलसो नायफैबाय थादों मानो इसिबां खामानि मावनो बायो नोंलाय आंखौ खामानि मावनोसो जागिदों आरो आयो दुमखौ मा बुंदों बियो नायलाय खामानि मावनोसो जागिदों होननानै बुंदों बिमाखौनो लायजा आयौ बाया नोंखौ दानो सोबावगोन आं आंखौ बुनोसो जागिदों आरो आंथ' नोंसोरखौ आंखौ जागिनो होआखैमोन ना नोंसोरसो आंखौ जागिदों दा आं मानो खामानि मावनो आं मावा जागिदों नालाय खांदों नालाय खामानि मावनानै हो आं मानो मावनो आयौ बाला दावसो देलाय दा उन्दै नालाय देरफुनाय गथ' नालाय जेखौ खुगायाव फैयो बेखौनो बुङो नोङो उनाव अननानै मोजाङै बुजायबानो लागोन दे आयौ मानो जागिनाय होननानै बुंबाय थादों आरो आंखौ दुमफाव आं बिमा जानानै माब्रै आंनि फिसाजों बिदि होनजानो दे हाबा जाबाय नालाय गथ' खांखानांगोन ना बेनिखायनो खांबाय उल्था बिदिसो बुंजाबाय आरो माथो बुंबानो दानि गथ'फोरखौलाय
बेनिखायनो नोङो बांद्राय रायालासिनो मोजाङै बुंदो आरो एबारनिफ्राय बुजायदो मोजाङै सानदों आं बुजाया होननानै खथ' बुजायो लाजाबायासो बाल्ला उल्था आंखौसो बुङो आरो जाहोनो हायाबा मानो खांनाय फिसिनो हायाबा मानो खांनायल' होनखायो बिदि होनजाबाथाय जों बिमाफोरालाय मा होनबावनो हानो दे बाथ्रायानो जोबजोबखायो बाला गावनि गथ'जों बिदि बुंजाबा गथ'खौ बुंफिननो हानाय जेबो रावानो गैया जायो मानो होनोब्ला नंगौ खोथाबो नालाय गथ'फोरखौथ' जोंसो खांदों नालाय जोंसो उजिहोदों बिसोरनिलाय मा आदाय बिसोरथ' जों जोनोम होआबा जोनोम जाफैनाय नङामोन ना दे बांद्राय सानबाय थानांला नों मोजाङै बुजायबानो गासिबो थिग जागोन बांद्राय रायबायल' थानाङा गथ'फोरखौ रायनोनो नाङा अब्लाबो गथ'फोरनि सिगाङाव मोजाङै मिनि खुसि थानांगौ नांलाय खमलाय जानानै दिन्थिनाङा गाज्रि राव बाहायनानै खिन्थिनाङा गाज्रि बुस्थु जानानै खोन्थानाङा मोजां माबाबानो बुजायबानो गथ'फोरा लायो साइन्टिस्टफोरा बुंदोंना गथ'फोरनि मेलेम बायदि खारा मेलेम रावनावबो गैया होननानै बिसोर उन्दैनिफ्रायनो अबजार्भ खालामोनो उन्दैनिफ्राय नायोनो खाथिनि मानसिफोरा मा खालामदों मा मादों बेफोरखौ फुरा उन्दैनिफ्रायनो बिसोरना माने दिमागाव हाबजोबखायो जाहैबाय बेनिखायनो जोङो गथ'फोरखौ जोनोम होनाय लोगो लोगो जेबो माने गाज्रि थासारिखौनो होनाङा माने गाज्रि थासारियावनो देरहोनाङा गथ'खौ माने गथ'फोरा गावबागाव बुजिबाथ' बुजिबायसै बे उननि जेनेरेसनफोरखौ जेनेबा मालाय हारिखौथ' बुंला जोंनि बर'नि उननि जेनेरेसनखौ जुदि जों मोजां खालामनोबा दानिफ्रायनो सोलोंखानांगोन जे जों उनावहाय गथ'फोरखौ माबायदि फिसिगोन माबायदि फेदेरगोन जों दानिफ्रायनो स्टाडि खालामखानांगोन बेनि उनावहाय जों जेब्ला रेडि जायो गथ'खौ खांनानै जेब्लाबो गथ'फोरखौ मोजां आबहावायाव दोनबानो गथ'फोरा मोजां जागोन आरो फैबाय थानाय जोंनि हारियाबो मोजां जालांगोन बेल'सो उपाय आरो जेबो गैला माबा गान्था फाग्ला बिरि फाग्ला बिमा बिफानि सायाव जाग्राल' जागोन जेनेबा जाहांबायानो गथ'फोरा हौवासा उन्दै गथ'फोरा बिमा बिफानिफ्राय फैसा बिनानै गान्जा बिरि सोबैलाबायग्रा नंगौबोहाय गोदो आङो बे गथ'आ बे थाम्फै देलाय उन्दैयाव खम नांलायदोंमोन आङो बम्ब्रजों माने मा होनबावनो आरो आंखौबो दा आंनिनो गियानखौ खावसे लाबाय खोमा नंलाय लाङो बाला दे जेबो नङा दाबो एसे लासैनो सोलायलांगोन ना हथाथनो बहा सोलायनो हानो सोलायगोन दे जेबो नङा दे आं थांनोसै दे आयौ बाला बहा बे माला हाबा जागोन होनना सोंबाय थानायखौ बाबाय आङो सोर सोंदों नोंनाव अमा राजा होमबाबो आङो दहाय हारसिंनो टेब्लेट जाखाजोबखाबाय आं जानायालाय ओमफ्राय दा जोंना दुलुराबो हारसिंसो दङना ओरैनोबा सखनथा फैनाय जादोंनो आं थांनोसै दे होमबालाय आइनि दासो फस्थायदों आङो गथ'खौ उन्दै समाव आं मोजाङै गियान होबासै गथ'फोरनि सिगाङावनो रागा रायलायो रागा बखियो दासो जाबाय दा बिदि रायजोफोर आं जेरै फस्थायदों नोंथांमोनाबो बिदि दा फस्थायदो सोरनाबा गथ' उन्दैफोर दङबा बिसोरनि खाथियाव मालाबाबो नांलायना खोन्थानाङा मालाबाबो थरखा जानाङा गथ'फोरा सोलोंजोबबाय मिथिबाय बे आंनि खोथा बुंनाय नङा बे साइन्टिस्टआ बुंनाय खोथासो माने डक्टरफोरा बुंनाय खोथासो दे बेनिखायनो नोंथांमोनाबो गथ'फोर उन्दै दङबा बिसोरखौ मालाबाबो जौ बायनो होनाङा थांखु लायनो होनाङा गय बायनो होनाङा दखानफोराव रजनीगन्धा बिरिफोर बायनो होनाङा दे आरो बिसोरनि खाथियाव नांलायनाङाबो अके बाय आच्छा बारु थाइबानि लारु मा जाखो मायादा आंखौ ब्लेकमेल खालामनानै आंनि फैसा होनायजों पार्टि होना आरो आंखौ लिंहरबावलायदों नों इसिबां दम जाबायना नोंहा आंनि मोखाङाव खुदै मानो गारदों नोङो नोंनि बे गोजौआव खुदै गारबा नोंनि गाहायावनो गोग्लैफैफिनगोन मिथिबाय बेनिखायनो हिन्जाव लाइन मारिनायखौ बाद हो आरो लाइन मारिनायखौ बाद होनो गोसो गैयाबा आंनो फैसा हर टेक्स हिसाबै मिथिबाय नों फट'खौ डिलिट खालामबाय ना खालामबाय दां माने नों दाबो फट'खौ डिलिट खालामाखै खालामगोन बाल नों इसिबां मानो हाखु दाखु जादों थुदे लोंहैनोसै आंजों ज' लोंफायोब्ला गोबाव जाबाय फैदोबा साला सुफादा दे दिनै सानसेखौ नोङो खुसि जा गाबोनसो मोनगोन नों मस्लाया दाउसो देलाय गाबोनसो आंखौ सिनायाखै बे आच्छा बिदिसो होमबा खोथाया एन्टनिय'आ दासिमबो बे सिख्लाखौ लोगो हमो औ मेडाम जेबो नङा दे लोगो हमथों बाथ्रायावनो दङना खुगाजों बुजायनायाव लायाबा आखाइ आथिंजों बुजायनांगौ होननानै बेनिखायनो थाबैनो बिनि बिफाखौ उथायै थां माला उथायनांगौ मेडाम जेसेबां हायो एसेबांनो थाब जागोन मेडाम थाबैनो नोंथाङा लुबैनाय बायदि आं खालामगोन एन्टनिय' फिसा नोंखौथ' आं बुजायबाबो बुजायनो हाखाला बेनिखायनो आङो ओइबार नोंनि बेरेखा हाबा मावनोसै आं नोंखौ सिगियाबा जानाय नंला नोंखौ आङो वार्निं होबाय थानायखाय नों जेबो देहायाव नाङाखैना एबार नायदो नोमाया मा खालामा मानो होनोब्ला आंबो नोंनि बिमासो बेनिखायनो नायदोल' नों एकेलावा टिस्कुवा हे एकेलावा टिस्कुवा ले आसलफोर एकेलावा हे टिस्कुवा आइला एमाव राजाया खर' नांबाय नामाब्रा
ओइ मा बुजिनो नोंलाय नों मा बुजिनो अमा राजा आंखौसो बुंबायलै नोङो ओइ मा बुजिनो नोङो अमा राजा एखे लावा लावा थिखिवा आदा नारजि बुदा जौ फेसोबायहाय माथो डेन्जार गाजालै बे मानसिया जौ फेबाथाय आंहा मोजांबो नुलाय लांथारो ओमफ्राय हाफा गारनानै थांबाय हौवाखौनो मालाय सन्थलाजों एम्बु नागिरहैबाय एम्बुखौबा मोनगोन ना मोना जानो आरो ओइ नारजि बुदां एखे लावा लावा थिखिवालै दाउस्रि देलाय एखे लावा लावा थिखिवा जौ फेबालाय मा एसे गाजा जायोबाल नोंलाय आंबो मोसाफानोसो लुगैलाय लांबायहाय होमबालाय माखौथो नायबावखो फैदो रंजानोसै दे बे थाबायथिफोर रंजाखा दे मानो होननानै बुङोब्ला बारहुंखा फैनायनि सिगां सिरि जाग्रा होमबा थिग बिदिनो जागासिनो दं दासान्दि ओइ लोगोफोर सन्थला माथो एम्बुआनो गैयाहाय आवलाय एम्बुखौनो मोनलालै दालाय मा खालामबावनांगौ दे नोंथ' एम्बुनि हाबा होनो हानाय नंला माथो खालामबावनोब्रा एम्बु मोनबासो न'आव थांगोनलां दिनै है बिदि जायो नामा सन्थला ओरैबाबो नों बिराद जौ फेबाय थुदो न'आव दोनहैनोसै आं नोंखौ एम्बुआलाय मा मोननांगौबा गाबोन सानफोरावबो मोनबाय बायगोन बेयो जिखि जाया एम्बु जाया मानो हाबा होथारदो नों गाबोन आं एम्बु मोनबासो थांगोनलै है मा एसे अख्राहाय फैलै एम्बुआ मासे मानैबाबो होमबालाय दसे नोंजों थाफानोसै आं नोंहा फोथायनाय दङबा एम्बुखौ आंनि गोसोआ बुंदोंब्रा आं एम्बु मोनगोन होननानै सन्थला माइथ' गायनो हाथाराखै होमबाना नोंसा गैयालै माइ गायनो हायाखै बेनिखायनो एम्बु नागिरनांगौ गोनां जादोंलै बेथ' नंगौ देग्लायनि बोसोरानो बोरैबाथार माबा बहाबा एर'प्लेनाव माबा जानाय बहाबा हेलिकप्टाराव बहाबा नावआव बहाबा ट्रेनाव देग्लाय मोनफ्रोमबो बिथिङाव एक्सिडेन्ट जानायानो जोबाखै आरो फारसेथिं माइबो गायनो हाबावाखै देग्लाय बेनोलै मा जागोनसो नंबायलां सन्थला नों बिराद खस्थ' मावो ना नों मालाबाफोर गावनि खोथा सानो ना साना सन्थला सानो साननायालाय नाथाय फिसाफोरनि खोथाया जेब्लाबो सिगाङाव थानांगौ जायोलै फिसाफोरखौ खांबाय जेब्ला बिसोरनो मोजां जिउ होनांगौ होननानैनो खस्थ' मावाबो माथो जाया मिन्थिगौ ना सन्थला जोङो फिसाफोरनि थाखायनो गावनि लुबैनायफोरखौ दोननांगौ जायो मिन्थिबायना जेब्ला हाबा जायोना गावनि थाखाय थांना थानायखौ बावनांगौसो जाखायो हाबा जाखांबाथाय संसारनि थाखाय थांनानै थादो बिमा बिफानि थाखाय गथ' गथायनि थाखाय बिदिसो जायो गावबा गावनि थाखाय जेबो थांनानै थानोखौनो हाया बायदि जानानै थाखायो बेनिखायनो आं देनां फिसाफोर देरोब्ला गावबागाव लामा बानायनो हायोबा गावबागाव थांनानै थाथों आरो बिसोरनि खुसियाव आं जेब्लाबो हाबा नंखायोलै आयौ नोंबो आं बायदि सानो आंबो बिदिनो सानो देनां आंनि फिसाला फिसाजोफ्रा गावबागाव खामायनो रोंनाय जायोबाथाय आंबो बिसोरजों थाफाया गावबागाव थाथों बिसोरनि खुसियाव आंखौ दा गोसोखांथों नङाबा आं मेगन सागोन आंनि फिसाला बिहामजोफ्रा खुसियाव दङ होननानै बेनिखायनो बिसोरो जेब्लाबो आंखौ खुसिनि समाव दा गोसोखांथों जेब्ला दुखु जायो अब्लाल' आंखौ फन खालामथों फिसाजोआनो जा फिसालायानो जा आंथ' बिसोरखौ होनबायानो थाखायो जेब्ला नोंसोर गावबा गावनि आथिङाव गसंनो रोंगोन गावबागाव खामायगोन होमबाथाय नोंसोर आंनिफ्राय गोजानाव थायोबाबो आं जेबो मोना नोंसोर खुसियाव थाब्ला माब्लाबाबो आंखौ कल खालामनाङा जेब्ला नोंसोरनि जिउआव दुखु जागोन माबाफोर खैफोद जागोन अब्लाल' आंखौ गोसोखांहोनखायो आंबो बेखौनो सानोलै खायसे बिमा बिफानि थाखायबो फिसाफोरा जौगानो हाया जायो बेनिखायनो जोंनि जिउआ जेरै जाबाय फिसाफोरा मोजाङै संसार जालांथों होननानै आं बिसोर मोजां जायोबाथाय आं गेजेराव हाबफाखाला नोंनाबो साननाया आं बायदिथार ओमफ्राय नै एम्बुखौनो मोनासै दे आं थांनोसै दे सन्थला नों एम्बु नागिरनानै लांनो ना मायो लांदो जागोन दे दिनै एम्बु मोनबासो थांगोनब्रा आङो एम्बु मोनाबा आं थाङाब्रा एम्बु मोनाबा आच्छा खामानिया जाबाय होमबा जागोन दे मोजां खामानिखौनो मावबाय नों एसेबां थाबनो खामानिखौ मावगोन होननानै सानाखैमोन आं बिसोरखौ मोजाङानो जाबाय बे निखावरि सन्थलाखौ किडनेप खालामनाया जेब्ला रावजों बुंनानै लाहोनो हाया अब्ला आखाइ आथिंजों बुंनानै लाहोनांगौ खुगानि रावखौ बुजियाबा आखाइ आथिंनि रावखौ बुजिथारो मानसिफोरा बेनिखायनो बेखौ बाहायबाय आं दिनै